खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारि। बांबर विधानसभानि कंग्रेसनि एमएलए चेयारमेन आली आहमेदखौ गुवाहाटीआव पुलिसआ एरेस्ट खालामबाय। बिथांखौ आसामनि मुंख्लंफोरनि सायाव हेंथायै बाथ्रा एबा कमेन्ट होनायनि जुनै पुलिस बिफाना खाबाय। भारत हादोरनि भाइस प्रेसिडेन्ट एम वेंकैया नायडू बिथाङा दिनै आसामाव दावबायफैदों। बिथाङा नुजाथिफैना गोजाम डिसि बांल'आव दि हेरिटेज काम कालचार सेन्टार आरो गुवाहाटी केन्सार हस्पिटालनि पेट एमआरआइखौ बेखेवना होगोन। बिनि उनाव बिथाङा श्रीमन्त शंकरदेव इन्टारनेशनेल अडिटोरियाम कलाक्षेत्रआव लोकप्रिय गपिनाथ बरदलै बान्था होनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। 24 घन्टानि गेजेराव भारत हादराव कभिड-19 पजिटिभनि बिबाङा सा 24,354 आरो थैनायनि हारा सा 234। गुबुन फारसे आसामनिखौ नायोब्ला पजिटिभनि बिबाङा सा 246 आरो थैनायनि हारा सा 4। हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।